लाय गोलैगोन ना बिया 40 नो 40 ओमफ्राय एसे खमनि लागोन आरोना हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो जोङो मेलायाव फैदों आरोना नै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव माने फेस्लाइट होनांगौ गाज्रिसो नुयो मेलायाव मा दं नायनो दिनैसो फार्स्ट टाइम आरोना नानिया फैखांबाय दाख्लैनिफ्रायनो सानना मिना बाजार गसाइगाव मिना बाजारनो एक्सप'सो मेन माबायानो बेवहाय ओमफ्राय ओरैनो हे एक्सप'आसो ना बाबा होननायखौ खोनायाखै आरो नोङो सनालिया मानो हारसिं थांखोदे जेनेबा हा मोनानानै खेला मोन्दों लांजानो लुगैदों मानसिफोरजों ओरै फायसल लेखा हमनो एकदम माने मेला बेरायनो माबायावनो हारसिं फैलाबायनो नागिरो मेलानि फाग्लि जागासिनो दं नुवाखै नै मायदि जादों मानसि नायनो सिगाङाव जाखांजोब्बाय बियो एले बायह्रायाव होनो फिथा हमदों बेयाव फिथा लागोन दे मानो लाया जानो मानसियानो गैया दां खालिसो खोमा गैया माथो मेलायानो मा मेला जाखो बेलाय मा मेला जाखो दासो बानायगासिनो दं नामा जाखो मा मेला जाखो बेलाय फुजासिम थाबासो मोजां जागोन बे मेलाया दा लागोन माया 10 थाखा बिदिसो दं आरो मेलायाव मा दं जाखो मेलाया नुवाखै घुरतेसो नायासै ए बे बोराया बेयावसो मावो आरो नै बियो जों दखान थांबाय थाग्रा नै बिरि लायबाय थाग्राया सियारा मोजां बावसोना है माने जेबो गैया मेलायावनो बेनो जाबाय मेलाया मा मेलायानो दाबो कमप्लिट जायाखै ना माथो बानायजोबनायानो ओमफ्राय दासो बानायगासिनो दं बेफोरो এখন कमप्लिट হয়ে বানাইতেছে না মেলায় কিছু নাই দুর্গা পূজার হবে মনে হয় mana go kaya o funra telegrafra dongo dongnaनै नानियानि बेखौ बिनायखाय बेखौनो हानबाय मोनसे जेबो गैया मेलायाव नै बेल' दाबो कमप्लिट जायाखै मेलायानो मोजां मोनबाय ओइ बेयाव जेबो मोना ओरैनो फैसाल' लसनो बेकारसो बेयाव गाखोनो दादायानो फैयासै दाबो मेलायाव फैबाय बेरायनो होनो माबा गाखोनो होनो बोरै बिदाया होबाय थाबथाबोसो जेबो गैया मेलायानो माबा दुर्गा फुजानिसो जागोन खोमा बायदि ओरैनो दसे नानि थाखायसो फैखादों गाखोनो होननायसो गाखोहोलांनोसै मोननैजों 15 होननानै एकला 26 টাকা দাদা 26 টাকা আমাদের প্রচার কেন্দ্র লক্ষ্য করে আমরা আপনাদের জন্য নিয়ে এসেছি বিভিন্ন ইমিটেশন জুয়েলারি শুধুমাত্র 10 টাকা জিনিসগুলো নেবার আগে ভালো করে দেখে নিন बे गोदानानो दंखायोना बियो 10 টাকা 10 টাকা एतेका हरु नायना बेबी क्लिप 10 টাকা साइड क्लिप 10 টাকা बैक क्लिप 10 টাকা कपार काटा 10 টাকা नांलालै बेखौ नै बेखौनो नोंसो माखौ लायो 10 টাকা 10 টাকা काजल 10 টাকা
হাতের মেহেদি 10 টাকা, সিঁদুর 10 টাকা, নীল পালিশ 10 টাকা, बिजाबो गोदानखा नै बिजा दंखायो ম্যাচ লাইট 10 টাকা, বাচ্চাদের চুড়ি 10 টাকা, এগুলো মাথা। চিরুনি 10 টাকা, চাবির রিং 10 টাকা, সেফটি পিন 10 টাকা, बेखौनो मोनसे लानोसैलै 10 बेखौल' টাকা, রজনীগন্ধা গাদার 10 টাকা, এক পায়ের পায়েল আমরা नै नैबे लिंगखौ लाना 40 नो बेनो 40 জিনিস নিই। বিভিন্ন রকম সামগ্রী আমাদের কাছে পাবেন। बे खेंख्रासो एसे मोजांखौ लालाय नायनानै আমাদের मोननैजों मिलाय শুধুমাত্র 10 টাকায় बे नैबे देरसिन दान ইমিটেশন জুয়েলারি बे गिदिरसिन শুধুমাত্র 10 টাকা, बिसि बर'फ्रा बिसि दाम ना 10 টাকা, বক্স হ্যাঁ সিঁদুরের পাতা 10 টাকা, নীল পালিশ, দোকানে সেন লাগাবো রে দোকানে বাসে দোকান আছে ম্যাচ লাইট 10 টাকা, দোকান নিয়ে যা লাগাবো ভালো 10 লাগছে টাকা, চিরুনি 10 টাকা, চাবি बेखौ मोजांसिन नुनो मोनसै সেফটি पिन 10 बिना টাকা, अमलेटनिया सिदानि बे खेंख्रासो नै শাড়ি ক্রিম 10 টাকা, लादो दे बेखौनो लादो बेखौनो बे फिसाखौनो শুধুমাত্র मोजां 10 नुहरो টাকা। ना नै এক পায়ের পায়েল 10 টাকা, মাত্র 10 शिवलिंग টাকা, बायदि दानि পায়ের গোড়ালি ঘষা 10 টাকা, 40 नो इनो টিপের 40 পাতা ओमफ्राय 10 एसे টাকা, खमनि लागोन आरोना ন্যাপথলিন 10 টাকা, চিরুনি लादो 10 इखौ টাকা, लादो দামাদামি করে राव एकदम गोजौ खारग्राया ओइ नानि Elegan, kan मा हादों गाजर हादों र' नानि आथिङाव नांबाय नानि आथिङाव नांबाय थादों साबाय थादों गाखैदो गाखैदो दा गेलेगोन इसा दे दा इसा गराया गरा मा देउथो गराया गाखैखायदों mana ini nih? এবার মনে রাখবে Itu aja tidak boleh. জুবনা বিনা অংশ Tapi bahasa paling kasih loh, mereka komplit aja deh. Kono komplit aja mana dia? Iya. फुरा मोजां मोनखादों गावहा आरोना गेलेनो ओमफ्राय आङो माबाखौनो भइसखौनो एकदम माने मिउट खालामजोबनांगौ गोनां जाबाय आरोना लोगोफोर मानो होनब्ला एकदम माने मिउजिक सोलिगासिनो दंमोन नालाय साइडआवहाय ओमफ्राय कपिराइट फैजानो गिदों आङो बेनि थाखायनो जेरावबो मिउजिक गोजाजोबल' आरोना लोगोफोरनियाव नागारथाव गाखोदों बांद्राय मानसि गैया आरोना खालि ओमफ्राय दायो आङो मिउट खालामजोबनानै भइस दाबसो होगासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअआ साननै सिगांनि आरोना आङो माने हगारनो टाइम मोनाखैमोन दखानाव थानायजों ओमफ्राय आङो डेलि ब्लगबो हगारबाय थानायजों माने बे भिडिअखौ आङो दोनथ'दोंमोन आरोना एसे उनाव हगारनोसै होननानै टाइम मिलायनो थाखायनो आङो एसे लेट हगारनाय जाबाय आरोना लोगोफोर बे भिडिअखौहाय ओमफ्राय माने मानसिफ्रा खालि ना बांद्राय गैया बांद्राय जायाखै ओमफ्राय बेनो जोंबो दसे ओरैनो बेरायनो होननानै थांबाय नानिया माने होनबाय थाबाय साननै मिस जालायलायबाय आरोना उन्दैया थांनो मोनिया ओमफ्राय जि गेलेबाय आरोना बियो मेंगुजोबलायलायनायनो बेखौ लाबाय ना माथो लानो नागिरदों लाहांहां माबायदि जोलाय माने मालाबा अबावफोर थांब्रबबा सि सोनानै लानो बेगखौ बाबाय थानो बायो माने रिंकट बायदि जिनिसा मोजां दै हाबनाय नङा लांसै दाखुन लास्ट कम कर दीजिए भैया 100 10 रुपये को कौन सी ला ओ ऐसा है क्या इधर फिक्स प्राइस ये वाला फिक्स प्राइस है एबी 120 फिक्स प्राइस नहीं फिक्स प्राइस लाने से गाड़ी में फिक्स प्राइस मतलब इसको दिखाई नहीं मतलब ना मैंने देखा मैं नहीं देखा इसको लेकिन इसका प्राइस का अलग अलग होता है क्या नीचे अलग है इसका ऊपर अलग है हाँ ये नीचे में स्टिकर लगाया हुआ है वो खोलने का तो 180 हो जाए ऐसा है क्या मतलब 180 सब मर्जी से वो खोलने का तो 180 हाँ तो मर्जी से हो गया ना